खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थेफा बसुमतारी 8 बोसोर बैसोनि आरो हाफे बसुमतारी 10 बोसोर बैसोनि बिथांमोनहा सानैबो गोमानानै दङ राङापारा हालामनि गोजोनपुरी गामिनि समबार बसुमतारी आरो रुथि बसुमतारीनि फिसाज्ला थेफा बसुमतारी आरो फिसाजो हाफे बसुमतारी सानैबो थांनाय 29 एप्रिलनिफ्रायनो न'निफ्रायनो बहाबा गोमानानै दङ बिथांमोनखौ बहाबा नुसनोबा एबा बिथांमोननि सोमोन्दै सोरबाफोर मिथियोब्ला 6-9 बे नाम्बाराव कल हरनानै खौरां हरनो हागोन बिथांमोननि अनगायैबो बरपेटा रडनि चन्दनपुर डिमापुर गामिनि राजेश गयारी बिथाङाबो थांनाय 30 एप्रिलनिफ्रायनो गोमानानै दङ बलेन गयारीनि फिसाज्ला राजेश गयारीखौ सुइसाइड खालामनाय एबा गावखौनो फोथैनानै लानायनि सन्देह खालामनाय जादों मानोना बिथांनि बाइकनि साबि सेन्देल आरो बायदि मुवा बेसादफोरखौ बरपेटानि साखाथियाव थानाय बिखि दैमा एबा बोरसि दैमा दालांनिफ्राय बोखांनो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला राजेश गयारी बिथाङा रंजालि बैसागुनि फांसन नायनो होनानै न'निफ्राय ओंखारबोदोंमोन बेनि उनाव बिथांनि मबाइला 8:30 रिंगासो समाव सुइच अफ जाफैदोंमोन मबाइल सुइच अफ जानाय जायगाखौ संदानानै नागिरबोनायाव बरपेटा रडनि साखाथियाव थानाय बोरसि दैमानि सायाव थानाय दालाङाव मोनफैदों जेराव राजेश गयारी बिथांनि बाइकनि साबि सेन्देल आरो माखासे मुवा बेसादफोरखौ मोननाय जादों बेनिखायनो बिथांखौ बिखि एबा बोरसि दैमानि दालांनिफ्राय बारजुमनायनि सन्देह खालामनाय जादों नाथाय दासिमबो रोखा जायाखै थारैनो बिथाङा बिखि दैयाव बारजुमदों ना गुबुन मोनसे जाथायनि थाखाय गोमानानै दङ जायनाखि राजेश गयारीनि गाननाय जोमनायखौ बोरसि दैमानि दालांनिफ्राय मोननाय जादों बेनिखायनो SDRF आरो पुलिसा नागिरनाय हाबाखौ मावगासिनो दङ न'खरनि सोद्रोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला राजेश गयारीया थांनाय फेब्रुवारि 16 अक्ट'आवसो जुलि जादोंमोन आरो राजेश गयारी बिथाङा 28 बोसोर बैसोनि रमान हांखोनि सोमावसारनायाव गिबिसिन मुंख्लं जानाय शिवराम बर'नि न'खराव BPFनि दैदेनगिरि आरो आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा थांनानै अनसुंथाइ होदों बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय आसाबारि गामिनि शिवराम बर' बिथाङा 1974 मायथाइयाव बरपेटा रडआव CRPFनि गुलिजों मुंख्लं जानो गोनां जादोंमोन बिथाङानो रमान हांखोनि सोमावसारनायनि गिबिसिन मुंख्लं शिवराम बर'नि बिसि दग्रि बर'आ दुखु खस्थ'जों भुगिनांनानै थानायखौ खौरां मोननानै BPFनि दैदेनगिरि आरो आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ 50,000 रांनि अनसुंथाइ होदों आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मुंख्लं शिवराम बर' बिथाङा फिसा गैया सेंग्रा समावनो CRPFनि गुलि गावनायाव मुंख्लं जानो गोनां जादोंमोन मुंख्लं शिवराम बर'नि बिसि दग्रि बर'आ दुखु खस्थ'नि गेजेरजों भुगिनानै थानायखौ इउथ BPFनि माखासे दैदेनगिरिफोरनिफ्राय मिथिनो मोननानै खौरां लाफैदों आरो गावनि फारसेनिफ्रायनो 50,000 रांनि अनसुंथाइ होदों होननानै फोरमायथियो बिथाङा आरो बे अनसुंथाइखौ फिसा अनसुंथाइ होनानै बुंथियो बेनि अनगायैबो गोहोआव थानाय समावनो बिथांमोनखौ खौरां लायैया गावसोरनि गोरोन्थि जाबाय होननानै बुंथियो प्रमिला रानी ब्रह्मआ रन्जन दैमारि आरो जोबथेसालियाव जोबथेजानाय बारग' NDBफोरखौ उदां खालामनो थाखाय जोंनि दैदेनगिरिफ्रा जेरैबायदि खामानि मावनांगौ बेबायदि खामानि मावनायखौ नुनो मोनाखै होननानै बुंथिदों बिचार गोरोबथानि सागानगिरि आरो BKWACनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बिचार गोरोबथाया 2 बोसोर बारलांनायनि उनावबो बिचार गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेजानाय बारग' NDBफोरखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामैखौ लानानै मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि बारग' NDBफोरखौ उदां खालामनो थाखाय सोरखारखौ जोंनि दैदेनगिरिफोरा नारसिनाखै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर गोरोबथानि गासैबो सागानगिरि बिथांमोन आरो आफादफोर जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफाद गासै ज' जानानै दिल्लीयाव थांनानै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो हम मिनिस्टार अमित शाह बिथांमोनजों सावरायहैनांगौमोन होननानै बुंथियो नाथाय दिनैसिमबो बिथांमोना खौसेयै ज' जानानै दिल्लीयाव सावरायहैयाखै होननानै फोरमायथियो बिथाङा बिटिआर गोरोबथानि सागानगिरि बिथांमोनहा बारग' NDB बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय राजखान्थियारि नारसिननांगौमोन नाथाय बेखौबो नारसिनाखै होननानै बुंथियो बिथाङा आरो बियो खौसेथि गैयिनि थाखायनो जानो मोन्दों होननानै बुंथियो बेनि अनगायैबो जाय बारग' NDBनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै फैबाय बिथांमोनहा गावनि मासिखौ गोमाजानो गिनाय दं जानो हागौ बेनि थाखायनो रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय जि खामानि मावनांगौमोन बेखौ मावाखै होननानै बुंथियो मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावो दि जोंनि दैदेनगिरिफ्रा गावनि मुलाम्फानि थाखाय
मासिनि थाखाय आरो गोहोनि थाखाय जाहाथे बर' हारिखौ थेर बेथेर खालामा बेनि थाखाय खावलायहरो बिथाङा। बेनि अनगायैबो गासै बर'नि आफादफोर आरो रायजो राजा ज' जानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सान्थौखौ नोजोर होनानै खौसेथि राजखान्थियारि जांख्रिथायनि गेजेरजों आगान सुरनांगोन होननानैबो खावलायहरबावो बिथाङा। मख'नो गोनांदि 32थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि थैनाय सान फालिदोंमोन BKWSनि गाहाय मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि थैनाय सान फालिनायनि गेजेरजोंनो बिथां मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा माखासे खोथाफोरखौ बुंथिदों। बिथाङा बुंथिबावदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ खुगाजोंल' मान बावबाय थाबा जानाय नंला, मोगथाङावबो खामानिखौ मावनानै मान बावनो नांगोन। जाहाथे बिथांनि जिउमाया गोजोन मोनो बेनिखायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ सानस्रि आरो थांखिखौ मावफुंनो नांगोन। मानोना थैनोसै समाव बिथाङा बुंथिदोंमोन दि आंनि सान्थौ सानस्रि आरो बोसोनखौ बावनानै थाङोब्ला सहायख'हायै दुखु मोनगोन होननानै बुंथिदोंमोन। बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सान्थौ सानस्रि आरो बोसोनखौ लानानै खामानि मावनो नांगोन होननानै फोरमायथियो मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। देंखोगिरि बिपिन बसुमतारीया आरो बे बुहुमाव गैलिया। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट-चापरिनि सिङाव थानाय उलुर-चापरि गामिनि देंखोगिरि बिपिन बसुमतारी बिथाङा जोबथा हां लाबाय। बिथां बिपिन बसुमतारीया उन्दैनिफ्रायनो हारिमु आयदायाव बाहागो लाबोदोंमोन आरो जोबोद गोसो गुदुंमोन। आलायारन थियेटारावबो बिथाङा गाहाय देंखोगिरि बिबानखौ लाजेनदोंमोन आरो बेनिफ्रायनो बिथाङा मुंदांखा जाजेनदोंमोन। जेब्ला 1993 मायथाइयाव BSc गोरोबथा जादोंमोन बेयाव माखासे बर' गामिफ्रा हाबदोंमोन, जायखौ लानानै BScआव हाबनो मोनै बर' सुबुंफ्रा दुखु मोनदोंमोन। जायखौ लानानै निर्मल ब्रह्म बिथाङा गहपुर लखिमपुर दाहा थाबाय जारिमिनाव मुंल' मोनबाय दावहाथिलि बे मेथाइखौ लिरदोंमोन। बिथां निर्मल ब्रह्म लिरनाय बे मेथाइखौ बिपिन बसुमतारी बिथाङा रोजाबनायनि उनावनो गोबां सुबुंफोरनिफ्राय अनसायनाय मोनदोंमोन आरो मुंदांखा जाबावनो हादोंमोन। मख'नो गोनांदि बिपिन बसुमतारी बिथाङा रुंसारि जानाय समाव गावनि बिसि, सासे फिसाजो आरो सानै फिसाज्लाखौ बे बुहुमाव एंगारलांबाय। आसाम पुलिसनि एनकाउन्टाराव फिन सासे सुबुंनि जिउ खहा। एनकाउन्टाराव जिउ खोमानांनाय सुबुंनि मुङा आब्दुल आहाद चौधुरी। आब्दुल आहाद चौधुरीया सासे आयेन बेरेखा खैला फालांगिरिमोन। हाइलाकान्दिनि SP गौरब उपाध्याय बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला सानै क्रिमिनेलखौ हमनायनि उनाव सोंनाय फिन्नाय लानायनि गेजेरजोंनो आयेन बेरेखा खैला फालांगिरि आब्दुल आहाद चौधुरीखौ हमनो मोन्दोंमोन। बेनि उनाव आब्दुल आहाद चौधुरीखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लानानै थांनायावनो आब्दुल आहाद चौधुरीया कनस्टेबलनि सायाव गाग्लोबनानै खारदोंमोन। कनस्टेबलखौ गाग्लोबनानै खारनायनि उनावनो ओनसोलाव पुलिसा रेड एलार्ट फोसावदोंमन, जायनि थाखाय मोनफ्रोमबो चेक पइन्टआव गोख्रोङै नोजोर लाखिनाय जादोंमोन। बेयावनो आब्दुल आहाद चौधुरी आरो सासे सुबुं जयैनो गंसे बाइकजों लोक्षीनगर नाका चेकिंनि गेजेरजों करिमगन्जआव हाबनो नाजादोंमोन, जेराव पुलिसा आब्दुल आहाद चौधुरीनि सायाव गुलि गावदों आरो गुबुन सासेया बाइकजों खारग'लांनो हादों। जोखोम जानाय आब्दुल आहाद चौधुरीखौ देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोन, नाथाय देहा फाहामसालिया आब्दुल आहाद चौधुरीखौ थैबाय होननानै फोसावदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला गावथारजानाय आब्दुल आहाद चौधुरीया आयेन बेरेखा खैला फालांगि खालामनायनि अनगायैबो हा सेख'नाय आरो बेबायदिनो गुबुन गुबुन आयेन बेरेखा खामानि मावोमोन आरो बिथांनिफ्राय गंसे पिस्तल आरो माखासे गुलिबो मोननो हादों होननानै फोरमायथिदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।